सिनेमायाव आङामिना सर्गियारि दिनैनि गिबिसारिनि रादाबफोराव दं। बर'नि फिसा आईपीएस मनज सर्गियारिया झारखंड रायजोनि जामतारा जिल्ला पुलिस बिफाननि एसपी महरै बिबान मोनबाय। दिनै झारखंडनि मेरु हाजारीबागाव बीएसएफफोरनि पासिं आउट पेरेड खुंदों। बेयाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैदों बीएसएफनि डाइरेक्टर अफ जेनेरेल पंकज कुमार सिंहआ। फैगौ 28 एप्रिलाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ आसामाव खेबसेयैनो गं 7 केन्सार फाहामसालि बेखेवफैगोन। सेबानि आनजाद सामलायगिरि नयनज्योति शर्माया फोरमायनाय बायदिब्ला मेट्रिक आनजादनि फिथाइखौ मे दानाव फोसावगोन। मैया 7 एप्रिलाव मुलुगनां सावस्रि सानजों लोब्बा लाखिनानै आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखिया भारतनि गाहाय प्रफेसर जीके राधनो शंकरलाल गोयेंका बान्थाखौ गथायदों। सोदोब गुबुंले जानायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय बेंगालुरु पुलिस बिफाना बेंगालुरुनि 301 मस्जिद मन्दिर चार्च आरो गुबुन माखासे फसंथानफोरनो थिखानाय डेसिबेलनिफ्राय साउन्डखौ गाहायाव दोननो थाखाय फोसावलाइ दैथायहरदों। बोथोर बिगियाना फोरमायनाय बादिब्ला फैगौ 4 आरो 5 सानफोराव आसामाव गोबां बिबांनि अखा हानो हागौ। भारतनि मुंदांखा फसंथानफोरनि मोनद' सिलेबासआ मुलुगनि जौसिन 100 थाखोआव जायगा आवग्रिनो हादों। बेनिनो धनबादआव थानाय इन्डियान स्कुल अफ माइन्स इउनिभारसिटिया 2थि रेंकआव जायगा मोनदों। कक्राझार जिल्ला बेंगिरिया गंद बिहु खुंफुंग्राफोरनो सरकारनि 1,50,000 रां अनसुंथाइखौ गथायना होबाय। नाथाय बर'नि मोनसेबो बैसागु खुंफुं आफाद एबा बिहु खुंफुं आफादा बे अनसुंथाइखौ मोननो हायाखै। गोदानै दाजानाय बर' फरायसा आफाद बनसुआ मैया कक्राझार सहरनि कक्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि गेवलां फोथाराव बड'लेण्ड सोरजिनायनि 4 खोलोबनि आलादा बड'लेण्ड दाबिनायनि थाखाय मैयानिफ्राय जागायजेनबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।